इसोरा बाखनाय जाथों। दिनै जोङो 2 Corinthians 5 बालाबनि 17 सिरिखौ एसे थख'यै सोलोंनो नाजानि। आं सानो साफ्रोम ख्रिस्ट' सिबियारिफ्रा बे बोसोनखौ गोथौयै बुजिनायजों लोगोसे बे बोसोननि बायदि जिउ खुंनायनि जोबोद गोनांथि। मानो होनोब्ला 2 Corinthians 5 बालाबनि 17 सिरियाव इसोरा साफ्रोम ख्रिस्ट' सिबियारिफोरनि सिनायथिखौ होदों। नोंथाङा दिनै फोरबो जिसुनाव थानानै जिसु ख्रिस्ट'खौ मोननानै गावखौनो मा सानो, गावनि सिनायथिखौ माबोरै होयो बेखौ आं मिथिया। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, आंनि नोजोराव, आंनि नुनायाव, आंनि मिथिनायाव दिनै गोबां ख्रिस्ट' सिबियारिफ्रा गावखौ इसोरनि होनाय सिनायथिफोर बायदि जिउ खुङाब्लासिनो गावनि मिथिनाय, गावनि बुजिनाय बायदि जिउ खुङो। बेखायनो दासिमबो गोबां ख्रिस्ट' सिबियारिफ्रा गोजाम जे बिसोरनि जिउ, बिसोरनि जे गोरोन्थि, बिसोरनि जे पापफोर, बै पापफोरनि जे दाय होनाय जे फिलिं, दाय होनाय जे दसि खालामनाय जे इमोशन, बे इमोशनाव दासिमबो थांनानै दङ। आरो बे इमोशना दासिमबो गोबां खृष्टानफोरखौ कन्ट्रल खालामगासिनो दङ। बेखायनो जुदि जोङो बे बोसोनखौ मिथियोब्ला गोबां ख्रिस्ट' सिबियारिफ्रा बेफोरबायदि गोजाम जोंनि दाय, गोजाम जोंनि आखल, पापफोर, बेनि जे फिलिं, इमोशन, बेनि जे गादबनाय, गावखौनो दसि खालामनाय, बे भाबनानिफ्राय जोङो उदांस्रि मोनगोन होननानै आं सानो। अब्ला फै जोङो 2 Corinthians 5 बालाबनि 17 सिरिखौ एसे थख'यै सोलोंनो नाजानि इसोरा मा बुंदों। अब्ला मेसेजखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय, लोगोसे गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामलायबानो जाबाय। अब्ला आं बे समाव नोंथांमोननो हिन्दीयाव फरायनो सानदों। 2 Corinthians 5 बालाबनि 17 सिरि। इसलिए यदि कोई मसीह में है तो वो नई सृष्टि है, पुराने बातें बीत गई है, देखो सब कुछ नया हो गया है। दा गिबियाव जों बेखौ सोलोंनो नाजानि। यदि कोई मसीह में है, जुदि सोरबा ख्रिस्टनाव दङब्ला, जुदि सोरबा ख्रिस्टनाव दङब्ला, बिनि ओंथिया मा? जोङो खालि खुगाजों बुंनायल' नङा जे आङो गिर्जायाव थाङो, आङो आर'ज खालामो, आं बाइबेल फरायो, आं दान होयो, आं ख्रिस्ट'खौ फोथायो होननायजोंल' नङा। जिसुनाव थानायनि गुबै ओंथियानो जाहैबाय फोरबो जिसुखौ गावनि पापनि उद्धार खालामग्रा आरो सासेल' फोरबो होननानै जाया जिसुखौ फोथायबाय बा नाजावबाय, आरो जाया गावनि गोजाम जिबनखौ नागारनानै फोरबोजों गोदान जिउ खुंनो हास्थायबाय, लोगोसे जायफ्रा इसोरजों सोमोन्दो लाखिनो नाजादों, हास्थायदों, बिनि खाथि जानो नाजादों, बिसोरखौ बुंदों ख्रिस्ट'जों थाफानाय बा ख्रिस्टनाव थानाय। दा बैसोर साफ्रोमबोनि थाखाय इसोरा मोनसे सिनायथि होदों। बे सिनायथियानो जाहैबाय वो नई सृष्टि है, माने गोदान सोरजि जाबाय, गोदान जाबाय होननानै बुंदों। निउ क्रिएशन। बिनि ओंथिया मा? बिनि ओंथिया जाहैबाय जे जोंनि जे पापफोर ना, जोंनि जे गोरोन्थिफोर, जोंनि जे दायफोर, बै गासै दाय गोरोन्थि गोजाम जिबननिफ्राय इसोरा जोंखौ गोदान खालामबाय होननानै बुंदों। जों गोदान जाबाय। दा जों फुराना नंबावला। इसोरा जोंखौ गोदानै दाफिनबाय होननानै बुंदों, गोदान खालामबाय होननानै बुंदों। दा बिनि ओंथिखौ जुदि जों नायोब्ला, जे जोङो सिगां जे नंखाय बाथ्रा बुङोमोन, नंखाय बाथ्रा बुंनो मोजां मोनोमोन ना, जोङो नंखाय बाथ्रा बुंब्लाबो जोंनि साननायाव, जोंनि गोसोआव माने जेबो दुखु मोननाय गैयामोन, आफस'स खालामनाय गैयामोन। नाथाय दिनै जोङो सैथो बाथ्रा बुंनो नाजायो, हास्थायो। नंखाय बाथ्रा बुङोब्ला जोंहा माने गोसोआव दुखु मोननाय फैयो। आरो बेनि ओंथिया बेबो जे जों सिगां पापाव दङमोन, पाप मावनो मोजां मोनोमोन, पापाव जोङो इन्जय खालामोमोन। नाथाय दिनै जोङो गोथार जिउ खुंनो हास्थायो, नाजायो। आरो बिनि ओंथिया बेबो जे जोङो सिगां इसोरनिफ्राय गोजानमोन, इसोरनिफ्राय गोजानब्लाबो
जोंनि गोसोआव माने इसोरनि गोजान जानायनि जेबो दुखु गैयामोन, आफसस गैयामोन। नाथाय दिनै जोङो इसोरनि खाथि जानो, इसोरनि खाथियाव थांनो, इसोरखौ खाथियाव मोननो दिनै जोङो लुबैयो। बेखायनो बुंदों मा, जोङो दिनै गोदान सृष्टि जाबाय, निउ क्रिएशन जाबाय होननानै बुंदों। आरो थार्डआव जुदि जों नायोब्ला पुराने बातें बीत गए, गासै गोजाम बाथ्राफ्रा थांबाय होननानै बुंदों। गोजाम बाथ्राफ्रा थांनायनि ओंथिया मा? बे बाथ्रायावनो जोंनि गोबां ख्रिस्ट' सिबियारिफ्रा गोरोन्थि मावो। आं हास्थायो नोंथांमोना बे जे पइन्ट बेखौ जोबोद गोसो होनानै खोनासङो आरो बेखौ बुजिनो नाजायो। बेवहायनो जोंनि गोबां ख्रिस्ट' सिबियारिफ्रा गोरोन्थि मावो। गोजाम बाथ्राफ्रा थांनायनि ओंथिया मा होननानै बुङोब्ला, जोंनि जे पुराना माने गोजाम पापफोर, गोजाम दायफोर, गोजाम जोंनि जे जिबन, जोंनि जे गोजाम आखलफोर, ख्रिस्ट'खौ मोननायनि सिगां जों जे गोरोन्थि मावबाय, जों जे पाप मावबाय, जोङो जेसेखि गेदेरानो पाप मावा मानो, जेसेखि गेदेर गोरोन्थियानो मावामोन मानो, अके, बैफोर गासै जोंनि मावनाय पापफ्रा, दायफ्रा, गोजाम जिबना फोरबो जिसुनि गेजेरजों गोदान खालामजाबाय, खेमा होजाबाय। लोगोफोर, दा जोङो गोदान जाबाय। जोङो जानो हागौ गावनि नोजोराव, गावनि बुजिनायाव, गावनि साननायाव, मानो होनब्ला जोंसो मिथिगौ जे जोङो माफोरबायदि पाप मावबोदोंमोन, जों माफोरबायदि गोरोन्थि मावबोदोंमोन, जों मा खालामबोदोंमोन, जों मा नायबोदोंमोन, मा बुंबोदोंमोन। जों गावसो पार्सनेल बेक्तिखौ जों मिथिगौ नालाय। बेखायनो गोबांबार जोङो जे मावबोनाय गोरोन्थि, मावबोनाय दाय, मावबोनाय पापफोर, बै पापफोरखौ लानानै गोबांबार जोङो गावखौ दसि खालामनो हागौ ना। आं ओरैबायदि पाप मावदों, आं ओरैबायदि गोरोन्थि मावदों, आं ओरैबायदि खालामबोदों होननानै गोबांबार जोङो बेफोरबायदि साननानै गावखौ दासिमबो माने पुराना जे जोंनि गोजाम जे जोंनि जिबनफोरमोन, बै जिबनफोरबायदि जोङो खुंनो हास्थायाब्लासिनो बा गावखौ दसि खालामाब्लासिनो, जे दसिनि भाबना, दायनि जे भाबना, फिलिं, इमोशन, बै इमोशन आरो फिलिंआव, साननाय हनायाव जोङो थायाब्लासिनो, बे गासै गोरोन्थिखौ जोङो बुरखांफिनाब्लासिनो गले गले जोङो दा मा साननांगौ, जे मा बुजिनांगौ, माबोरै जों थांना थानांगौ होनना बुङोब्ला, जे बेफोर गासै गोरोन्थि दायफ्रा गोजाम जोंनि जिबना थांबाय इसोरजों फोरबो जिसुखौ फोथायनायनि गेजेरजों। जोंनि पापा जेसेखि गेदेरानो जाया मानो, गोजायानो जाया मानो, गोसोमानो जाया मानो, गोलावानो जाया मानो, गेदेरानो जाया मानो, गासैबो फोरबो जिसुनि गेजेरजों खेमा होजाबाय, सुस्रा होजाबाय। बेखायनो जोङो गोदान जानायजों लोगोसे पुराना जोंनि गोजाम बाथ्राफ्रा बारग'लांबाय, थांबाय होननानै बुंदोङो। नाथाय जोंनि गोबां ख्रिस्ट' सिबियारिफ्रा ख्रिस्टनाव थानानैब्लाबो, ख्रिस्ट'खौ मोननानैब्लाबो, ख्रिस्ट' जिसुखौ फोथायनानैब्लाबो, जोंनि गोबां ख्रिस्ट' सिबियारिफ्रा बे मोनसे बाथ्रायाव गले गले गोरोन्थि मावो। बे गले गले मावबाय थानाय गोरोन्थियानो जाहैबाय, आं पापि, आं समाया फोरबो नोंनि खाथियाव थांनो, आं समाया फोरबो नोंनि नाम लानो होननानै गले गले जे दायनि भाबना, गोरोन्थिनि भाबना, बे भाबनाया गोबां ख्रिस्ट' फोथायारिफोरनि जिबनाव, गोसोआव, साननाय हनाय, फिलिं, इमोशनाव दासिमबो दङ। आरो बे भाबना, फिलिंआनो गोबां ख्रिस्ट' सिबियारिफोरखौ दिनै कन्ट्रल खालामदों। बेखायनो दिनै गोबां ख्रिस्ट' सिबियारिफ्रा गावखौ दसि भाबना लानानै इसोरनि खाथियाव थाङो, आरो इसोरनि खाथियाव जेब्ला थाङो अब्ला कनफिडेन्ट गैया जायो। अके, माने गावखौनो बोलो मोना इसोरनि सिगाङाव गसंथानो, इसोरनि खाथियाव थांनो। गावखौनो माने ओरैबायदि साननानै लायो, फोरबो आंथ' पापि, आं मा मोखाङै नोंनि खाथियाव थांनो, मा मोखाङै आं नोंनि खाथियाव गसंनो, मा रावजों आं नोंखौ गाबज्रिनो। गोबांबार बेफोरबायदि दायनि जे भाबना, गोरोन्थि जे भाबना, बे भाबनाखौ लानानै जोंनि गोबां ख्रिस्ट' सिबियारिफ्रा गावनि खृष्टान जिबनखौ खुंगासिनो दङ।
नाथाय ख्रिस्ट'नि गेजेरजों लोगोफोर जोंनि गासै पापा जोंनि दाया खेमा होजाबाय। दिनै इसोरा ख्रिस्ट'नि गेजेरजों जोंखौ पापि होननानै नायबावला, दायनिगिरि होननानै जोंखौ नायबावला, जोंखौ दिनै गोथार खालामबाय, धोरोमिया खालामबाय, गावनि बिसाफोर खालामबाय। दा बे नोजोरजोंसो सिनायथिजोंसो इसोरा जोंखौ नायो। दा बेखायनो इसोरनि जे होनाय सिनायथि, बे सिनायथिखौ लानानैसो दिनै साफ्रोम ख्रिस्ट' सिबियारिफ्रा गावनि ख्रिस्टान जिबनखौ खुंनांगौनि गोनांथि। इसोरा बेखौनो हास्थायो। नाथाय लोगोफोर बेबो नङा जे जोङो गोदान दाजाबायब्ला, गोदान जाबायबा, गोजाम बाथ्राफ्रा थांबायब्ला अब्ला जोङो मोनसेबो पाप मावनाय नंला, बेबो नङा। जोंनि गेजेरजों मोनसे नङा मोनसे पाप जायो। नाथाय फारागा मा? सासे ख्रिस्टनाव थानाय आरो सासे ख्रिस्टनाव गैयै मानसिफोरनि जिबनाव फारागा मा होननानै बुङोब्ला, जे ख्रिस्टनाव थानाय मानसिफ्रा, गोदान जानाय मानसिफ्रा पाप मावब्लाबो बिसोरनाव पापनि गोसो गाबनाय थायो। पाप मावनो बिसोरो बुजिनानै मिथिनानै हास्थाया, बा पाप मावनानै इन्जय खालामा। पाप मावब्लाबो बिसोर इसोरनाव खेमा बिनानै बिसोरो नाजायो जे जाहाथे पापा फिन खनसेबाव जाफिनला। नाथाय जायफ्रा ख्रिस्टनाव गैया बैसोरो पाप मावनानै इन्जय खालामो। पाप मावब्लाबो बिसोरनाव गोसो गाबनाय गैया। पापनिफ्राय आं माबोरै बारग'नो हागोन, माबोरै आंनि आखाइजों आथिंजों मावनायजों पाप जानाय नङा, बेफोरबायदि बिसोरनाव साननाय हनाय हास्थायनाय आरो नाजानाय गैया। बेखायनो लोगोफोर दिनै जोङो पापि नंबावला। पापि माने जायफ्रा पाप मावनो मोजां मोनो, पापाव इन्जय खालामो, पापाव दंब्लाबो पाप खालामबाबो बिसोरो गोसो गाबा। नाथाय जोङो पापि नंबावला। बेखायनो दिनै जोङो पापि नङिखायनो पाप मावब्लाबो जोङो गोसो गाबो, इसोरनाव खेमा बियो, आरो जोङो नाजायो जाहाथे बे पापा गले गले आंनि जिबनाव जाफिनला। दा बेखायनो लोगोफोर दिनै जों बे बाथ्राखौ मिथिनाया मोजां जे जोङो ख्रिस्ट'नि गेजेरजों जाय ख्रिस्टनाव दङ बे गोदान सृष्टि जाबाय, आरो गासै फुराना, गासै जे गोजाम बाथ्राफ्रा बारग'लांबाय थांबाय होननानै बुंदों, जे जोंखौ इसोरा गोदान खालामबाय, गासै बाथ्राया गोदान जाबाय। बेखायनो गोदान बे बाथ्राजों, गोदान आशाजों, गोदान साननायजों दिनै जोङो गावनि ख्रिस्ट' जिबनखौ खुंनायनि गोनांथि। आं बेखौनो फिन खनसेबो बुंनो सानदों लोगोफोर, दिनै जोङो पापि नंबावला। ख्रिस्ट'आ जोंनि गासै दायखौ, गोरोन्थि पापखौ खेमा होबाय, सुस्राबाय। जोङो जिसुनि गेजेरजों खेमा मोनबाय। बेखायनो जोङो गावखौ गले गले जे पापनि जे भाबना, जे दायनि भाबना, गोरोन्थि जे भाबना, बे भाबनाखौ लानानै जाहाथे जोङो इसोरनि खाथियाव थाङा, बा गावखौ गले गले दाय होआ, गावखौ जाहाथे जोङो मा खालामो बेखौ दायनिगिरि होननानै जाहाथे जों साननानै लाया। दा बेखायनो जेरै जोङो गोदान जाबायब्ला, फुराना बाथ्राफ्रा, गोजाम बाथ्राफ्रा जुदि थांबायब्ला, गासैबो गोदान जाजोब्बायब्ला, अब्ला जोङो जेरैबायदि इसोरा जोंखौ बुंबाय, सिनायथि होबाय, बेफोरबायदिनो दिनै जों साफ्रोमबो जिउ खुंनो नाजानांगौ। सिगां जोङो पाप मावोमोन, जोङो नंखाय बाथ्रा बुङोमोन, जोङो नांलायोमोन। पाप मावब्लाबो जोंनि गोसोआव जे दायनि जे दसि बे फैयामोन। नाथाय दिनै जोङो जिसुनाव थानायलाय, जों गोदान सृष्टि जानायलाय, गोजाम बाथ्राफ्रा बारग'लांनायलाय दिनै जों साफ्रोमबो इसोरनि महिमानि थाखाय जों दिनै गोदान गोसोजों, गोदान मिजिंजों, गोदान आखलजों, गोदान साननायजों जोङो गोथार जिबन खुंनो, गोथार जोंनि आखल आखुजों जिबन खुंनो, ख्रिस्टान जिबनखौ जोङो खुंलांनो दिनै नाजानांगौ। नंखाय बाथ्रा बुङाब्लासिनो, थगायाब्लासिनो, पापाव जों गेलेयाब्लासिनो, संसारनि मानसिफोर बायदि जोङो जायाब्लासिनो दिनै इसोरनि सिनायथि होनाय बायदि इसोरनि लामाजों जोङो थाबायनो आरो जिउ खुंनो नाजानांगौ। बेखौसो इसोरा दिनै जों साफ्रोम ख्रिस्ट' सिबियारिफोरनि जिबनाव हास्थायो। इसोरा साफ्रोमखौबो बोर होथों।